जोंना जाबाय 10 तारिखनिफ्रायनो जादों गभर्नर एड्रेस जाखांबाय आरो गाबोननिफ्राय जि जों जबावगोन बे जाहैबाय साननै बन्द गेजेराव दङ बाजेटाव मोजां फुजि मोनगोन होननानै आं सानो एमाउन्ट मोनगोन थाखा मोनगोन होननानै आं सानो आरो आं WBD खौ नायो जिहेतु वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्ट बे बाजेटाव फैयाबो जानोबो हागौ खिन्थु थांनाय बोसोरनि बाजेट आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि स्पेशल पेकेजनि गोबांथार फाइलखौ आंबो एप्रुभ खालामनानै साननैसो आगोल हरबाय बेफोरनि खामानिया स्टार्ट जासिगोन आरो जेरैहाय जिल्ला मोनफ्रोमबो अडिट'रियाम एबा स्टेट गेस्ट हाउस BTC आव मुंख्लंफोरनो जेनेबा एक्स ग्रेसिया होनायनि मोनसे पर्याय फैदों आरोबाव जोंनिफ्रायनो लिस्ट होनाय एबा माने माबा स्क्रुटिनि खालामनायाव जोंनानो थालांगासिनो दं जोंनिफ्रायनो जों मावनो हाया जादों नाथाय मावनो हानायबा जों मोनजोबगौमोन नाथाय जों जिखिनिखौ मावनो हादों 201 जन बाहाय 10 कोटि 5 लाख थाखा जों होनो हासिगोन 5 लाख करि बेखौ बावैनो होनाय जागोन थ' बाजेटाव जोंनि 7 जन जोंहा MLA दङ 7 जनबो MLA आ गाव गावनि बिथिंनिफ्राय गासैबो जेंनाफोरखौ बे ओनसोलनि बेखौ बुंनो थाखाय जों